दिनै गलाघाट जिल्ला आरो सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै गिबि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बेयाव बोसोरसाला जथुम्मा खुंफुंगासिनो दं आरो बेजोंनो दिनै सेथि साननि हाबाफारि सोलोंथायारि जि मोनसे मावबादा बे सोलिगासिनो दङ। दा बे हाबाफारियाव दिनै बाहागो लानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथांखौ हांख्रायनाय जादों, नाथाय बिथाङा बिसेस उसुबिदानि थाखाय बेयाव सफैनो हायाखै। बेयाव आं गावबो बाहागो लानो मोनदों आरो बेजों लोगोसे सरबतर गार्लस हाइ स्कुलनि बेयाव हेड मिस्ट्रेस बिथाङा सफैदों, समेश्वरी फुकन बिथाङा दङ आरो बेजों लोगोसे काउन्सिलर मटिभेटर मोनसे टीम फैदों जे बेनि गेजेरजों जोंनि नैबे ओनसोलाव थानाय जि गोजौ फरायसालि गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै बिथांमोना जिउआव गावनि जिउ राहा दानायनि जि माखासे बाथ्रा बेखौ फोरमायनाय जादों आरो प्रजेक्टरजों बेयाव माने स्लाइड श' खालामनाय जागोन आरो बेयाव फरायसाफ्रा गोबां माखासे बाथ्रा गावनि जिउआव जि जानो लुबैदों, सोरबा प्रफेसार, सोरबा आर्मि केप्टेन, सोरबा इन्जिनियार, सोरबा सिभिल सार्भेन्ट, बिथांमोना बेयाव बेफोरखौ जानो थाखाय जेरैबायदि राहा लानांगौ बा जेरैबायदि नाजानांगौ बे बाथ्राफोरखौ नोजोर बोनानै बेयाव बिबुंथि लाखिनाय जादों आरो बेयाव दिनै गोबां फरायसाफ्रा बाहागो लाफैदों आरो बयबो मोजां मोनसे गोथार गोसो लानानै दिनै फरायसाफ्रा गावनि जिउखौ दानो थाखाय जे बिथांमोना बेयाव रेडि जानानै फैदों आरो गोबां हाबाफारि जोंनि मिजिङाबो बेनो जों बर'फोरनि गेजेरनिफ्राय जोङो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन कुवालिटि एडुकेसन बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आसा खालामदों जे फैगौ समाव जोंनि उन्दै जे जाखांफुनाय जे फरायसा बे फरायसाफ्रा गावनि जिउआव जानो साननाय गासिबो बाथ्राफोरखौ बिथांमोना सोलोंनानै लानो हागोन आरो बेजोंनो गावखौ दिनै मोजां सासे सुबुं धोन हिसाबै दानानै गावनि जिउखौ खुंलांनो हागोन बेखौ मिजिंथिनाय जादों।